मोनथोर खौसेथि खालामथाय आरो दावगाथाय बड'फा हाउस बागानसालि लाइजाम सोग्रा जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम गायसननाय 1926 बरायनाय सिम नबजित नार्जारि बिफा मन्त्रि उपेन नार्जारि बिमा मन्त्रि अनन नार्जारि गामि सानखान्थि लाइजाम सोग्रा टेकनिशियाल जिल्ला गलाघाट पिन 785705 अनजालु नबजित गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जिटिभिनि ग्रेजुएट मास्टार्स 2012-2005 आव देरहासार बान्थाखौ मोननो हानायनि थाखाय गोसो गोरबोजों बरायनाय आरो साबायखर बावबाय। नोंनि देरहासारनाया गावजों लोगोसे बर' हारिखौ हायुङारि थाखोआव सिनायथि होबाय। नोंनि जाफुंसारनाया इयुन जोलैनि थाखाय थुलुंगाथाव नेरसोन जानानै थाबाय। नोंनि जारिमिनारि देरहासारनायखौ गोग्गानाय आरो गोजोननायजों बरायनानै बे मान बिलाइखौ गथायबाय। नोंनि जिउआव आरोबाव देरहासारनाया जुजिथों, आरोबाव दावगालांनो हाथों मिजिंथिबाय। दिपेन बर' आफादगिरि, कनिन्द्र बसुमतारी गाहाय नेहाथारि, दिलीप नार्जारि हारिमु नेहाथारि, कनिका बर' लोगो हारिमु नेहाथारि, अक्ट' 27 जुन 2022 थावनि हिन्दु स्टेडियाम क'क्राझार जिल्ला गेलेमु आफाद क'क्राझार बिटिआर। बे मान बिलाइखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै जोंनि मावथिफोरखौ आरो जोंनि बुंथिगिरि गासै बिथांमोनखौ बरायनानै खावलायहरबाय। बयबो खनसे आखाइ होनानै होबाय बरायनांगौ। बेनो जाबाय बेनि उनावनो बरायगोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि बरायगोन दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोनखौ बे समाव जोङो बिथांखौ सफैनो हानाय जोङो दायो बरायगोन नबजित नार्जारिनि बिफा उपेन नार्जारि बिथांखौ बरायनो खावलायहरो। बेनि उनाव बरायगोन बिथांनि अनसुलि बिमा अनन नार्जारि आरो बे सम्बर्धना जिगराकि व्यक्तिये नबजित नार्जारि नेशनल लेभेलर प्रतिষ্ঠা करिले तेखेतर गुरु दीपिका मासी तेखेतको सम्बर्धना जनाबो। সকলোকে হাত চাপৰি মাৰি পেলাই সম্বৰ্ধনাত আমাক সহায় কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ। তেখেতে হ'ল দীপিকা মাঝি। বইবোৰ হৈছে দুবাৰ এখেতক পঢ়াই পঢ়াইলা। दायो बरायगोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि उनाव बरायगोन दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांखौ खावलायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि पिछते और बिटिआर एससी स्टूडेंट्स यूनियन ऑफ मंत्रणा अनुरोध जनालो।
बेनि उनाव जोंनि बिटिआर सरकार इउपिपिएल पार्टिनि गासिबो एमएलएफोरखौ आं बरायनो खावलायहरो। जोङो कल खालामगोन वान बाय वान अब्ला बरायनो थाखाय माने आवगायखौ खालामनानै जोङो गासैखौबो खावलायगोन वान बाय वान जोङो खावलायगोन अननानै एसे माने निमाहा खालामनो खावलायगोन बे समाव बे समाव आङो सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ बरायनो खावलायहरो। लरेन्स इस्लारि बिथांनि उनाव गसाइगाव समाजनि एमएलए किरण बसुमतारी बिथांखौ बरायनो खावलायबाय। बयबो खनसे बरायनांगौ। गसाइगाव समाजनि एमएलए किरण बसुमतारी बिथांखौ बरायनो खावलायहरबाय। बेनि उनाव बिटिआरनि इएम उकिल मोसाहारि बिथांखौ बे समाव जोङो फरायनांगौ दसे दोनथ'बाय। गासैखौबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि हाबाफारिखौ जोङो नबजिना दिनै जिसिजों बानायनाय डिआइडि लिटिल मास्टार्सनि चेम्पियन जाबाय आरो बिथाङा सासे मास्टार जाबाय। दा बेखौ लानानै जोङो दिनै गोजोननाय मोन्दों आरो बेयाव मैया बिथाङा मोनानि 11ता बाजियाव एयारपर्टआव सफैदोंमोन आरो बिथाङा जोबोद खस्थ' खालामनांदों। जोङो बिथांखौ मोनानि 11तायाव लाबोनानै फुंनि 4ता बाजियाव बिथांखौहाय धालिगावआव थानाय